ओमफ्राय बिनि जुगानो फैबाय दानि जुगाव गैला आरोना इयो साथा फानदोंमोन बे दख'नाखौ नायनो बाबायनो आरोना दखानिया नायनो बानानै आंनो हरबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय दखानिया आंनो बेसेनि हरदो गेस खालामनानै खिथाहरदो आरोना लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव दा आंनो बेसेबांनि हरखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो लोगोफोर सिगाङावथ' बिराद माने सोलिदोंमोन जाहैदों दा थैबायनो दायो माने बिदि मा होनो डिजाइना थैबायनो आरोना Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो नै दायो मोनसे जायगा थांगासिनो आरोना लोगोफोर नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर खाफालावल' नाङो आरोना सान्दुंनि जादा ओमफ्राय बारा खिन्थु बिराद बाराबो खोलो खोलो बारदों आरोना नै फिरफिला गाखोला होनोना जों थानायनि एसे खाथियाव थांनोसै बेयाव थांनाय जायो एसे खाथियावना एसे गोजानाव नायनोसै आरोना लोगोफोर थांगासिनो आरोना लोगोफोर जोङो माने दख'ना दखानाव फैदों आरोना बैसागुनि दख'ना लांनो दामिनिखौथ' लानो हाया नालाय लोगोफोर दाम खमनिखौनो लांसामसै आरोना 400 500निखौनो गरिब मानसि आरोना बायनोबो हाया दामनिखौ ओरैनो बैसागुनि नामावल' लानानै थांसै आरोना बेखौ आङो फसायदोंमोन आरोना माबायदि नुदों आरोना लोगोफोर मानि नांबाय बयबो बायनो फैलायबायदों आरोना लोगोफोर नै बैसागुनि थाखायनो मानसिफोर दंलाबायो ए राजानि लानो बिब'आनि फिसालानि गस्ला फसायलायबाय दसे जिरायलायबाय आरोना मानसिफ्राबो ओरैनो बायलागासिनो आरोना बैसागुनि गिफ्ट होनो नागिरदों नै जानाव बैसागुनि गिफ्ट होनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दामिनिखौ बिदोंमोन ओमफ्राय नोंनिया इदिसो होनलायो आरोना आं बेखौ बिबाय आरोना नोंखौ दा होननानै ओमफ्राय लानानै ओंखारबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसे दखानाव थांनो नागिरना बआ थांबावनोसैलाय आरोना केबिनाव हाबफैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर फैबाय आरो दा जोङो नै बेनिफ्राय फिसालाफोरखौ मा होनो एबार क्लासाव दायो लायनो थांनोसैलाय आरोना नै थेंक इउ दे आइसक्रिम माइ कुल्फि दा कुल्फिखौ गोथाव मोनो आरोना आङो बिनानावा आइसक्रिम होदों नै बिनानावा थेंक इउ ओमफ्राय दायो लायनो थांसै आरोना फिसालाफोरखौ लोगोफोर सान्दुङा नै लोगोफोर बिब'आ थफ्लाखौ बेयाव गारना गालांदों नालाय थिखोनो हालानो मिनिनानै जा फाग्लिखाहाय जारलासो मा होनो जानोसै आरोना नै कुल्फिया बैदिसोमोन गोलावमोन बे मानो थुमफ्रुफ्रुहो मोजां नङा बारा बैयो गोथावथारथ' मोनसेया सोर लायालै बेखौ बारा गोथाव मोनालां बै मोनसेखौसो गोथाव मोनो आं नामाथ' एखेयानो आरोना कुल्फि मा जाखो माबा माबि गोनां दे ओमफ्राय नै आया बिसोर जादों नै लाना फैबाय नै ओमफ्राय गावसोरनोबो बैसागुनि मा होनो गस्ला नांगौनो आरोना नै ओमफ्राय नै हाबनो नागिरदों आरोना नोंनाव ओरै ओंखारदो फैदो ओइयो फैदो हाबलायबाय आरोना लोगोफोर मोजां मोजां दं आरोना ओमफ्राय नै जिन्जिरियाव फैलायबाय आरोना लोगोफोर दख'ना दखानाव जिन्जिरि दख'ना दखानाव फिसालाफोरनोबो गावसोरनोबो बैसागुनि गस्ला नांगौनो आरोना ओमफ्राय बेखौनो बायनो फैलायबाय आरोना गावसोरखौ लाना फैनानै बेखौहायनो बायखानायमोनबा माने प्रकासखौनो लायाखै आरोना लोगोफोर दहाय
मालाबा गिदिर जायो मालाबा फिसा जायो नालाय ओमफ्राय दा बेखायनो गावसोरखौ लाना फैबाय आगैयालाय आगैया बेयाव दै लोंनो थांदों दैजों नै आर'नाइ गस्ला नायदों आरोना नै लोगोफोर Didagen. Anh này nó hamdeng ya. Wow. Gamsa nggak? Gamsa gitu tuh. Botolan gamsa. Cầm nhưng này mà không có này nữa mà là mà gì thôi mà vinh sữa này giờ bây giờ mà gì phải là thật đấy mà này sao lại ăn nhưng mà phải thành dư rồi này này chỉ nó ăn này gì phân này ăn chỉ biết đó rồi nè lại giờ thằng bay này mà lại cái này mới tới để Bini juga net fibay. tani juga ke lari na ye Oh, biguna hajar pandai mo. mata sub sub na ye Bukan gila kan sino. aku lah này Hari hajar bidi pandai mo na. cái nào dengan gue giả không chẳng được mà ha Reason saya nama dok masalah. gue giả không Pokoknya perhatikan. gue giả không ngồi ra nama Mana ini? này gue giả này không ăn xe Jadi waktu birat gitu dan tangan makan. gue giả không ngồi ra Reason saya waktu dulu kan. con xe này Ayo kamu siap nonggo? Nah. Mau senang gede gitu, terus lana nih bisa tuh nih. Mana logoper dasar nomor februari na logoper. Oमफ्राय मामा लाबोखो देखायनोसै आरोना लोगोफोर जोङो मा होनो दख'ना बायनो थांदोंमोन आरोना बैसागोनि थाखाय ओरैनो बैसागोनि नामाव होननानै आरोना लोगोफोर जेनेबा आरो बायफुबाय थानायावनो फिसालाफोरखौ लायनाय टाइम जाबाय फिसालाफोरखौ लायलायबाय आरोना एबा क्लासाव निफ्राय लाना फैबाय ओमफ्राय लाना फैनानै आरो गावसोरनोबो गस्ला नांगौ जालायबाय नालाय जारलासो आरोना थ' ओमफ्राय आरो बायहैबावबाय आरोना लोगोफोर गावसोरनोबो गस्ला बेनिफ्राय नायलांबाय थादो आरोना माबा नायलांबाय थादो सोलायलांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय देखायनोसै आरोना आङो ना माबायदि लाबोखो ओमफ्राय लोगोफोर नै बैसागोनि नामावल' आरोना नै बेखौनो लाबोसाबबाय आरोना नै गाननोसै 1 थारिखआव बेखौनो आरोना बैसागोनि 1 थारिखआव गाननोसै आरोना लोगोफोर दामनि लाबोआखै लोगोफोर 400निसो लाबोदों आरोना फैसा गैया आरोना दामिनि गानलायनो बेनिफ्राय नै ओमफ्राय फास्राबो लाबोदोंमोन आरोना गांसे फसायनानै 200नि लाबोबाय लोगोफोर ओमफ्राय नै फिसालानि गस्लाया नै लोगोफोर आर'नाइ गस्ला आरोना ओमफ्राय लानो नागिरबाय गामसा गावहानो ओमफ्राय मोनसे दंबावो आरोना नै बिनानावा मा होनो बेथन मोनदों आरोना बिनानावा ओमफ्राय गिफ्ट होदों आरोना बिनानाव गिफ्ट होनाय आरो बियो नै लोगोफोर माबायदि नुदों बेखौ मा होनो बिनानाव आरो आइनोबो आरोना बिमानोबो गिफ्ट बायबाय आरोना माने नै इखौ गिफ्ट होनोसैनो आरोना गावहा बेयाव आरो बिब'निबो दं नै बिब'नि आरोना एखेयानो गोजा आरोना नै गासिबनाबो बिब'निबो दं आरोना लोगोफोर मेंगुलायबायलै दसे जिरायबायसो आंहा नै दसे गामसाबो बिब'बो गामसा लायासै होनबाय गावनो दखानाव नाङा होनबाय ओमफ्राय दाना गामसा लायासै आंनो होनलायबाय गावनो दखानाव दुगा नाङा होनलायदोंमोन ओमफ्राय दा नाङा मा होनो गामसा सोंबावबाय आरो जारलासो लोगोफोर दायो ओंखाम संजानोसै आरोना आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बे दख'नाखौ नायनो बाबायनो आरोना दखानिया नायनो बानानै आंनो हरबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय दखानिया आंनो बेसेनि हरदों गेस खालामनानै खिथाहरदों आरोना लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव दा आंनो बेसेबांनि हरखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो लोगोफोर सिगाङावथ' बिराद माने सोलिदोंमोन जाहैदों दा थैबायनो दायो माने बिदि मा होनो डिजाइना थैबायनो आरोना लोगोफोर